खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ सोनाब बेंगलरनिफ्राय आसामाव रैखाथि नागिरफैनाय शरणार्थिफोरनो बिटिसि खुंथाया जाग्रा आदार जगायदों सर्बानन्द आरो हिमन्तआ गंसे उरांजोंनो दिल्लीयाव रावना होदों पिडब्लिउडि बिफाना कर'ना बेरामिफोरनि थाखाय गं 250 आइसिइउ बिसनानि देहा फाहामसालि बानायगोन रुपसि उरां गाथोननिफ्राय दिनै उरां बिरजेनबाय गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया गासिबो आनजादखौ अनलाइन खुंगोन मिजोरामाव आबुं 7 सान लकडाउन फोसावबाय दिल्लीयाव कर'ना भेक्सिननि आंखाल आमेरिकायाव 6 थाखोनि फरायसुलिया गुलि गावलुदों सानै फरायसानि जिउ खहा 3 जोखोम दिल्लीयाव लकडाउननि समावबो अलिम्पिक गेलेगिरि सुशील कुमारआ खारखोमाना दं बलिउड फिल्म इंडस्ट्रीनि खामानि मावग्राफोरनो मदद खालामगोन प्रडिउसार आदित्य चोप्रा सुनील शेट्टीआ राजखान्थिगिरिफोरनि सायाव रागा जोंनाय फोरमायदों दानिया आबुं रादाब नै मे खालारखालि विधानसभा बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावनायनि उनावनो नुसं रायजो सोनाब बेंगलाव राजखान्थियारि हिंसानिफ्राय रैखाथि नागिरना आसामाव खारनानै थाफैनाय शरणार्थिफोरखौ खौरां लाहैदों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया सोनाब बेंगलनि हिंसायारि जाथायनि उनाव आसामाव खारबोनाय शरणार्थिफोरनो बानायना होनाय क'क्राझार जिल्लानि श्रीरामपुराव थानाय महात्मा गान्धी राष्ट्रीय भाषा एमइ स्कुलनि रैखाथि बादायाव थांनानै शुक्रबारखालि खौरां लाहैदों रन्जित बसुमतारिया मुख'नो गोनांदि रैखाथि बादायाव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसेनो बिटिसि खुंथायनि बिथिंनिफ्राय माखासे जाग्रा आदार आरो मुवा बेसादफोरखौ हैदों रन्जित बसुमतारिया रिपर्टनि बादिब्ला बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया माइरं दालि दैनि बथल बिस्कुट आरो बायदि मुवा बेसादफोरखौ बेंगलनि शरणार्थिफोरनो अनसुंथाइ होयो आरो उननि समाव गासैबो गोनां जानाय मददफोरखौ बिटिसि खुंथायनि बिथिंनिफ्राय होगोन होननानै खोथा होबोयो रैखाथि बादायाव थांना खौरां लाहैनायनि उनाव रन्जित बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि सुबुंखान्थिजों जानानै थांनाय बिसायख'थिनि उनाव भट होनाय सुबुंफोरखौ बेफोरबादि इनाय खालामनाया थारैनो सोंखारि जाथाव आरो दुखुनांथाव बबेखानि सोनाब बेंगलनिफ्राय थागिबि सुबुंफोरखौनो गावबा गावनि न'निफ्रायनो बेबादि होखार हरनाया गनायजाथावना नङा होननानैबो रन्जित बसुमतारिया बुङो आसामनि गिबि मन्थ्रिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गिबि मन्थ्रिनि रेसाव थानाय गागि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै फुङावनो दिल्लीयाव रावना होदों दिल्लीयाव बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डानि थाग्रा न'आव हांख्रायनाय जथुमाव बाहागो लानो थाखाय गंसे चार्टार प्लेनजों सर्बानन्द सन'वाल आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिल्लीयाव रावना होदों रिपर्टनि बादिब्ला दिल्लीयाव थांनायाव गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालजों लोगोसे दं एमएलए बिमल बरा आरो हिमन्तजों लोगोसे दं तरंग गगैया आसामाव लन्ट्रि बांलांगासिनो दं गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय बेरामिफोरनि बिबाङा जाउनाव आसामावबो कर'नानि थासारिया गिलु-बालु महर लाफुदों आरो आसामाव कर'ना बेरामिफोरनि थाखाय देहा फाहामसालिनि आंखाल जानो थांगासिनो दं बेखौ नोजोर होनानै आसाम सोरखारनि पिडब्लिउडि बिफाना गं 250 आइसिइउ बिसनानि अरायथा नङि देहा फाहामसालि बानायनो बिथांखि लादों पिडब्लिउडि बिफाना गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालि आरो कालापाहाराव बे अरायथा नङि देहा फाहामसालिखौ बानायनो थांखि लादों आसामनि राङारि सावस्रि सोलोंथाय आरो पिडब्लिउडि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव शुक्रबारखालि मोनसे जर'खा मेलनि गेजेरजों बे बिथांखिखौ लानाय जायो मुख'नो गोनांदि बे मेलनि उनावनो सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि अफिसियेल टुइटाराव टुइट खालामनानै फोरमायदों दि आसाम सोरखारनि पिडब्लिउडि बिफाना जिएमसिएच आरो कालापाहाराव जोबोर थाबैनो गं 256 आइसिइउ बिसनानि अरायथा नङि देहा फाहामसालि बानायगोन बबेखानि भारतारि रौनिया हानजायाबो तेजपुर मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव आइसिइउ बिसना बानायगोन होननानैबो सावस्रि मन्थ्रिया टुइट खालामदों बिटिआरनि सिङाव थानाय गंसेल' उरां गाथोन क'क्राझार जिल्लानि रुपसि उरां गाथोनाव दिनैनिफ्राय उरां बिरजेनबाय 32 बोसोरनि उनाव आसामनि 7थि आरो सा सानजा ओनसोलनि 15थि उरां गाथोन रुपसियाव दिनै आनजाद नायनायनि गेजेरजों उरां बिरजेनबाय रुपसि गुवाहाटी कलकातानि गेजेराव आनजाद नायनाय आयदाजों 11:30 रिंगायाव एर'प्लेन्सखौ बिरहोदों एयारपर्ट अथरिटी अफ इन्डियानि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला रुपसि उरां गाथोननिफ्राय मंगलबार बिस्तिबार सुनिबार आरो रबिबार खालि जागायगोन बेनि थाखाय दावबायारिफोरनि टिकेट बुकिंआ सोलिगासिनो दं मुख'नो गोनांदि दावबायारिफोरा रुपसि उरां गाथोननिफ्राय गुवाहाटी कलकाता शिलं डिब्रुगड़ त्रिपुरानि आगरतला अरुणाचल प्रदेशनि तेजु आरो पासिघाटसिम दावबायनो हागोन कर'ना भाइरासनि आथिखालनि थासारिखौ नायनानै गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया गासैबो आनजादखौ अनलाइन खुंनो फोसावबाय गुवाहाटी मुलुगसोलोंसालि खुंथाया शुक्रबारखालि गांसे नटिफिकेसन फोसावनानै पोस्ट ग्रेजुएट आरो आन्डार ग्रेजुएट गासैबो आनजादफोरखौ अनलाइन खुंनाय जागोन होननानै फोसावदों
सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर प्रताप जयती हेन्डिकनि दैदेननायाव शुक्रबारखालि मोनसे जर'खा मेल जुथुमनाय जायो आरो बे मेलावनो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि गासिबो पोस्ट ग्रेजुएट आरो आन्डार ग्रेजुएट आनजादफोरखौ अनलाइन खुंनो थांखि लानाय जायो। मुंख'नो गोनांदि फैगौ 1 जुननिफ्राय गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि गासिबो पोस्ट ग्रेजुएट आनजादा अनलाइन जागोन आरो 15 जुन खालि जोबगोन। ग्रेजुएट थाखोनि आनजादाबो जुन दाननि नैथि सप्तानिफ्रायनो अनलाइन मडआव जागोन। मिजोरामाव कोविड-19 नि गाज्रि थासारिखौ नोजोर होनानै मिजोराम सोरखारा रायजोआव कोरोना बेरामिनि बांनाय बिबांखौ होबथानो सोलिफु दाननि 10 मेनिफ्राय 17 मेसिम आबुं 7 सान लकडाउन फोसावबाय। बे लकडाउनखौ 10 मे खालारखालि फुंबिलिनि 4 रिंगानिफ्राय लानानै 17 मे खालारनि फुंनि 5 रिंगासिमहालागै थागोन। राज्य सोरखारनि चिफ सेक्रेटारि लालनुनमाविया चुवांगुआ अर्डार बायदि बिबुंथि होदों दि कोविड-19 नि केसेसआ बांनायनि जाहोनाव सुबुंफोरनि बेरायनाय आरो गोबां खामानिफोरखौ बन्द खालामनायजों लोगोसे महामारिखौ होबथानो थाखाय गोनांथार। रायजोनि गोख्रों सालायगिरिफ्रा बे आबुं लकडाउनखौ फैगौ 10 मे खालारखालि फुंबिलिनि 4 रिंगानिफ्राय 17 मे खालारनि फुंनि 4 रिंगासिम फोसावदों। सभाव फोसावनाय बायदियै रायजोनि इन्टारस्टेट बर्डार आरो बेरायगिरि एबा रायजोआव फैफिननाय सुबुंफोरखौ नेगेटिभ रिजाल्टनि गेजेरजों रायजो सोरखारनि गनायजानाय एन्ट्रि पइन्टजोंल' हाबनायजों लोगोसे 10 सान हम आइसोलेसन थाथारनांगोन। मुंख'नो गोनांदि लकडाउननि समाव सिबिसालि, सोलोंथाइ फसंथान, पाब्लिक पार्कस, पिकनिक स्पट, सिनेमा हल, रेस्टुरेन्ट्स, शपिं मल्स आरो बायदि बिथिङा बन्द'जों लोगोसे जायखिजाया समाजारि थुबुर जानायफोरखौ रायजो नाङैनो बन्द' फोसावदों। मुंख'नो गोनांदि रायजोआव लकडाउननि समाव रायजोनि गासै सोरखारि आरो बेसरकारि मावखुलिफ्रानो बन्द' थाजोबगोन आरो गासै जिल्ला बेंगिरिफोरा गावबा गावनि जिल्लायाव मोनाबिलिनि 10 रिंगानिफ्राय फुंनि 4 रिंगासिमहालागै हरनि कर्फ्यू फोसावगोन। भारतनि राजथावनि गोदान दिल्लीआव कोविड भैक्सीननि आंखाल नुजाथिदों। गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवालआ कोरोना भाइरासनि आंखालनि सायाव बुंदों दि दायो सानफ्रोमबो 1 लाख भैक्सीन लागासिनो। गोबाङानो नयडा, गाजियाबादनिफ्राय फैनानै भैक्सीन लाफैदों। 3 दानाव भैक्सीनेशननि थाखाय दिल्लीनो 3 कौटि भैक्सीन नांगोन। ओरैहाय दासिम 40 लाखल' भैक्सीन मोननो हादों। दायो दिल्लीनो 2 कौटि 60 लाख भैक्सीन गोनांथि जादों। केजरीवालआ मिरु सोरखारखौ भैक्सीननि आंखालखौ थाबैनो सुस्रांनो खावलायनायजों लोगोसे 18 बोसोर बैसो खम सुबुंफोरनि थाखायबो भैक्सीन थियारि खालामनो खावलायदों। मुंख'नो गोनांदि दिल्लीनि फरायसालिफ्राव टिका थुनायनि हाबाफारिखौ जागायबाय आरो फैबाय थानाय समफोराव गं 300 फरायसालिफ्राव भैक्सीनेशननि सेन्टार खालामगोन। आमेरिकायाव 6 थाखोनि सासे फरायसुलिया फरायसालियाव गुलि गावग्लुंदों। जाहोनाव 2 फरायसानि जिउ खहा जादों आरो 3 फरायसाया जोखोम जादों। मिथिनानै मोननाय बादिब्ला इडाहु रायजोनि रिग्बीआव गंसे फरायसालिनि 6 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिया बे गिथाव जाथायखौ खालामदों। गुलि गावग्लुंबाय थानाय समावनो सासे फोरोंगिरिया फरायसुलिनि आखाइनिफ्राय पिस्तलखौ सेनानै लानो हायो। उनावहाय फरायसुलिखौ पुलिसनो हमनानै हरनाय जायो। बे जाथायनि उनावनो फरायसालिखौ बन्द' खालामथ'नाय जाबाय। दायो जोखोम जानाय फरायसाफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। बेवहाय सासे फरायसा जोबोर गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनानै मोन्दों। बबेखानि पुलिसआ दासिम जाथायनि गाहाय जाहोनखौ मिथिनानै मोननो हायाखै। पुलिसनि फोरमायनाय बादिब्ला बिथांमोना दायो बेनि सायाव संदानगासिनो दं। बे गिबि खेब नङा जेब्ला खननै बारनि थाखाय अलिम्पिक बान्था देरहागिरि सुशील कुमारआ सोरजोंबा नांज्लायनाय एबा बुज्लायनायाव मुं फैया। सुशील कुमारआ बेनि सिगाङावबो आईटीओ स्टेट इन्दिरा गान्धी इनडोर स्टेडियामाव सासे लोगो खमलायगिरिखौ माबा मोनसे बाथ्रानि थाखाय गोबां गाज्रि बुखांबाय। बुजाग्रा खमलायगिरिया बेनि उनाव आईपी स्टेट थानायाव एफआईआरबो होदोंमोन, नाथाय सुशील कुमारखौ जेबो खालामाखैमोन। बेनि उनाव सुशील कुमारनि मुङा खायफा माफियाफोरनि सोमोन्दोआव दंबाय थायोमोन। दिल्ली एनआरसीनि खायफा गिदिर गेस्टफोरजोंबो बिथाङा सोमोन्दो दं होननानै बुंनाय जादों। बिसोरजों लोगो जाना सुशील टोल कालेक्शन कन्ट्राक्ट्स बाउन्सारनि साप्लाइ खालामनो आरो बे रोखोमनि खामानिफोराव सोमोन्दो जानानै थाबायोमोन। नाथाय थांनाय साननि सिगां छत्रसाल स्टेडियामाव जाखांफुनाय इन्टारनेशनल खमलायनाय गेलेगिरि सागर धनखरनि बुथारनाय बिथिङाव सुशीलनि सायाव गोगोमै गोहोम गोग्लैगोन। थांनाय मोननैसो बोसोराव सुशील कुमारआ सिनाय मोनै गेंगस्टार सुंदर भाटी, काला जेट्री आरो लरेन्स बिश्नोई बायदि गिदिर गेंगस्टारफोरजों सोमोन्दोआव थानाय मुङा सिगाङाव फैनो हमबायमोन। बेफोर गेंगस्टारजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनायनि थाखाय बिथांनि सावगारिफोरा गाज्रिनिख्रुइ गाज्रि जालांनो हमदों। दायो सागरखौ बुथारनायनि उनाव सुशील कुमार आरो जाथायाव सोमोन्दो थानाय गासैबो खमलायगिरिफोरा लकडाउननि समावबो खारखोमानानै दंजोबो। मिथिनानै मोननाय बादिब्ला सुशीलनि लकेशनखौ दायो उत्तराखन्डआव दिन्थिदों। बेनि थाखाय मोनब्रै हानजाया बिसोरखौ नागिरगासिनो। बलिउड फिल्म जेरै इं 1995 मायथाइयाव ओंखारनाय दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे, इं 2000 मायथाइयाव ओंखारनाय मोहब्बतें, इं 2008 मायथाइयाव ओंखारनाय रब ने बना दे जोड़ी, इं 2014 मायथाइयाव ओंखारनाय बेफिक्रीनि प्रडिउसार एबा दिहुनगिरि आदित्य चोपड़ाया बलिउड फिल्मनि खामानि मावग्राफोरनि मदद खालामनो थांखि लादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आदित्य बिथाङा द यश चोपड़ा फाउन्डेशन, साथी इनिशिएटिव्स फाउन्डेशन्सनि जोहै बलिउड इन्डास्ट्रिनि खामानि मावग्राफोरखौ मदद खालामगोन। बिथाङा बलिउड इन्डास्ट्रिनि खामानि मावग्रा आइजो आरो गोजाम नोगोरारि गासैबो साफायाव 5,000 रां होगोन आरो युथ फिट इन्डिया मुंनि मोनसे एनजिअनि जोहै गासै दाननि थाखाय रेशन होनाय जागोन होनना मिथिना मोन्दों। कोविडनि जोहै सुबुंफोरखौ अक्सिजेन सिलिन्डार आरो एमनि थाखाय हालाय हाफाय गाबनाय नुनानै सुनील शेट्टीआ जोबोर दुखु आरो रागा जोंदों।
बिथाङा बैसोरबादि राजखान्थिगिरिफोरखौ रागा जोंदों जायखौ रायजानो सायख'ना हरदों नाथाय बिसायख'थि जोबनायनि उनाव रायजो राजाखौ सिबिनायनि सोलाय बे 5 बोसोराव माबोरै गावबा गावनि थाखाय रां खामायनायल' सोलो खालामो। बबेखानि सुनील शेट्टीआ बेखौबो बुंदों समाज सोलायगोन लोगोसे मासियाव जिरायग्रायाबो सोलायगोन। बेनि थाखाय साननांगोन फैनो गोनां समाव गासै ओनसोलनिफ्राय खस्थ' नाजाथाबग्रा बिजाथिखौ सायख' आरो बिसोरनो भट हो जाय समाज आरो ससाइटिनि थाखाय सोलायनाय लाबोयो। बिब्दि सोलायनाय लाबोग्रा गासै ससाइटियावनो थायो। बिब्दि होना बिथाङा पार्टीनि गासैखौबो गाज्रि होननानै बुंनो थाङाखै। बबेखानि बे कभिड अलखद समाव बिथाङाबो मुम्बाइ आरो बेंगलुरुआव अक्सिजेननि आंखालखौ सुफुंगासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।